बड'लेण्ड सोमावसारनायाव 1988 मायथाइयाव पुलिसजों गावजादों मुस्रि कुलेन बसुमतारिया। आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि जांख्रिथायाव गोबां बर' फिसाफोरा बुथारजादों, बुख्रुबजादों आरो न' बां सावजादों। दुखुगोनां बाथ्रा, उदालगुरि जिल्ला हरिसिंगा थानानि सिङाव थानाय जराफुख्रि आरो बनगुरुम गामिनि कुलेन बसुमतारि आरो आनन्द बसुमतारि बिथांमोनहा पुलिसजों गुलि गावजानानै थैनायनिफ्राय बासायनानै दं आरो सान्थिपुर प्राइमारि एबसुनि गायसनगिरि मुस्रि आनन्द बसुमतारिया 3 खेब हमनानै बुख्रुबजादों आरो जेलाव जोबजादों। दुखुनांथाव बाथ्रा, बिथांमोननि देहाया दायो मोजां नङा। बिथांमोननि साननो हानाय, गोसोआव लाखिनो हानाय गोहोआ गैया जाबाय। बिथांमोनहा दि कारजोंनो हमजानाय आरो गुलि गावजानायनि फोरमान बिलाइफोरखौ गावसोरनो सावनानै लाजोब्बाय। बर'नि मोनथाम सुक्ति जादोंब्लाबो दिनैसिम सोरखारा जेबो अनसुंथाइ आरो देहानि आन्जाद नायनानै फाहामथाय होआखै होननानै मिथिहोदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। आसाम आरो बिटिआर सोरखारनिफ्राय माबाफोर राहा खालामोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। आंखौ पुलिसफ्रा डाइरेक्ट गावनायसै, उफाय गैला। आं बेबायदि गावगोन होननानै सानाखैमोन। जोङो जमा जमा थांनानै जाहाथे बरडेका आनन्दखौ जोङो लाखिनो हागोन नामा होननानै जोङो दाबिहैदोंमोन। जोंनो मानसिखौ नांफिनगौ, नोंसोरो आरामैनो जोंनो बे आनन्द बरडेकाखौ नोंसोरो हगारनो हो होननानै बे बाथ्राजों जोङो मोजाङै गुरै सावलायहैनो नागिरदोंमोन। बेयावनो जोङो फालो फालो थांनानै बिसोरो जगार बाहायनानै डाइरेक्टलि गुलि होनायसो आरो बिसोरो। आरो आंखौ डाइरेक्ट गावनानै पानेरि थानायाव लाना थांबाय। पानेरि थानानिफ्राय आंखौ बासायनो हानाय नङा होननानै सप्तासे दोननानै पानेरियाव थानायाव बेनिफ्राय आंखौ हगार हरबाय। मंगलदैयाव थाहैनांसिगोन नोङो, न'नि मानसिफ्रा थांनानै एसे नायहैनो हासिगोन होननानै। बे समाव रावबो थांनोबो हायामोन मंगलदैयावबो। जेलाव आङो 11 मास थानायसै। 11 मासनिफ्राय आंखौ बायनानै लायबाय न'नि मानसिया। दायो नोंहा बे गुलि नांजानायफ्रा माबाफोर उसुबिदा जानानै? आं दायो नैबे गुलि नांनाय दाखोनाव मानबाय थायो, बेखौ आङो खुर हरनांगौ गोनां जायो आखाइजों। मालाबा मालाबा मानो। आरो बे मोदोम साख्रुब साग्राबाथ' दाबो खारबावाखै दङ। आङो जेबो मोनाखै, जेबो मोनाखै आङो। आं मोनाखैखौ मोनाखै होनबाय नोंथांमोननि सिगाङाव। आं जेबो मोनाखै। कुलेन बसुमतारिखौ डाइरेक्ट गावनो होनना गावखादों आरो आसाम बेटेलियना 1988आव। कुलेन बसुमतारि इन्जुर जाबाय, बेखौ एकदम बुद्रुना लाबोदों। ओरैबायदि गाज्रि लामा दुब्लि दुब्लि बुद्रुना लाबोनानै बेखौ मा खालामबाय, थेलाव गारखोफैबाय। ओमफ्राय आंखौबो लांदों लोगोसे, आरो खख्रें होननायखौबो होसोनानै हमहैबाय। खख्रेङा बेसेबा जाम्बाथार, खख्रें मोसाहारिमोन, बिथाङाबो हमजादों लोगोसे साथामखा। आंखौथ' सानसे आगोलाव हमखानाय आरो। ओमफ्राय आंखौ गामियाव लाबोफिनदोंमोन आरो, नोंसिनि गामियाव मा मा दङ, मा मा जगार दं, मा मा गैया, बेफोरखौ अपारेसन हिसाबै लानानै आंखौ डिसि ओमफ्राय डिएसपि बिदिनो गोबां गारि गंब्रै गंबा पुलिसफोर फैनानै आंखौ लाबोफिननायाव रायजोफ्रा बिदिनो पुलिसजों मोगा मोगि जालायनायाव कुलेन बसुमतारिखौ नोजोर होनानै गावथारदों आरो। आलादा बड'लेण्ड सोरजिनाय आन्दलनाव नोंथाङा पुलिसफोरजों बुख्रुब जादों। गोबांबार नोंथाङा जेलाव थांनांदों आरो गोबांबार नोंथाङा बुख्रुब जानानै दायो देहाया नोरजिया जानानै दङ। नोंथाङा बिनि सायाव मा बुंगोन? आं जेनेरेल सेक्रेटारिमोन बे समाव। जोंहा सान्थिपुर प्राइमारि होननानै बुङोमोन। जों बिदिनो बरमुखलि, बनगुरुम, माजुलि, हमाबैखौ लानानै मोनसे प्राइमारि दंमोन आबसुआ। बे प्राइमारियाव आं जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दंमोन। बेहाय आं गोबां हमजादों, खेबथाम हमजादों, नैबेजों लास्ट। खेबथाम हमजानायनि गेजेराव बिथांमोनाथ' गोबां आंखौ माने प्रेसार होदों, बुदों। ओमफ्राय दिनैसिम आंनि देहा मोजां नङा, मेगना नुवा जालांदों। आरो आंबो बिराद बावग्रा जालांबाय, खारन आं मोजां ट्रिटमेन्ट मोनाखै। जेलनिफ्राय गबोदों आरो खारखुमाफिननो गोनां जादों, बेबायदि अबस्था आरो। उनावथ' जोंखौ पुलिसाथ' हमला, उनाव जोंखौ आर्मिफ्रासो हमनो नाजाबाय। बेबादिनो आर्मियाबो आंखौ खेबसे लांदों आरो, लांनानै साननै दोननानै हगार हरफिनदों बिथांमोनहाबो। ओरैनो न' सा माबाफोर रिफारिं खालामलाबायनानै आं जाथ'बाय, खारन बिसोरनिफ्राय बासिनो थाखायनो आं बेबायदि खामानि मावनो गोनां जादों। बेबायदिनो
92 मायथाइयावबो आंखौ खेबसे हमबावदों आरो बेबादिनो आं खेबथाम हमजादों आर्मिजों खेबसे हमजादों बेबादिनो आं बहुद माने गोबां देहाखौ आंखौ बुख्रुब खालामनानै दिनैसिम आंनि देहाया मोजां नङा थारमाने जेबो गैया सरकारनिफ्राय जों जेबो मोननो हायाखै दिनैसिम मोनाखै आरो जेबो मोनाखै आरो कलेनाबो मोनाखै बेस्रा आंबो मोनाखै खख्रेङा जोंनि गामियाव साथामा हमजादों कलेन आं ओमफ्राय खख्रें मोसाहारि होननाय दा बिथांमोनाबो जेबो मोननो हायाखै आंबोथ' जेबोखौ मोनाखै आरो सरकारनि जेबो फेरलेसो जेबो जों अनुदान मोनाखै आरो আন্দোলন এটা চলি আছিল বড়োলেণ্ড আন্দোলন আৰু সেই সময়ছোৱাত তেখেতে গুলি খাবলগীয়া হৈছে অসম পুলিচৰ আৰু অসম পুলিচৰ গুলি খালে বাৰু ঠিক আছে সেইখিনি সময়ত তেখেতৰ ভাগ্য ভাল আছিল বাচিলে তেওঁ তাৰপিছত আজি এখন দুখনকৈ 3খন চুক্তি হৈ গ'ল আমাৰ বড়োলেণ্ডৰ আজি 3খন চুক্তি হৈ যোৱাৰ পিছতো এই বড়োলেণ্ড আন্দোলনৰ যিসকল নেতা আছিল কৰ্মী আছিল তেখেতসকলক চৰকাৰে আজিৰ তাৰিখলৈকে আমি কোনো আৰ্থিক সাহায্য হওক বা তেনেকুৱা চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যিবিলাক সাহায্য পাবলগীয়া আছিল কোনো ধৰণৰ তেখেতসকলে সাহায্য পোৱা নাই এতিয়ালৈকে তেখেতসকলৰ আজি এই বয়সত তেওঁলোকে কেনেধৰণে খাই আছে সেইটো কেৱল তেওঁলোকেহে গম পাইছে গতিকে মই চৰকাৰলৈকে এইটোৱে দাবী জনাইছোঁ বা অনুৰোধ কৰিম লগতে যাতে তেখেতক যি চলি থকা দিনবিলাক যাতে আহি থকা দিনবিলাক যাতে তেখেতে সুচাৰুৰূপে যাতে চলিব পাৰে তাৰ কাৰণে চৰকাৰে এটা ব্যৱস্থা কৰি দিয়ক আৰু লগতে তেখেতে যিহেতু অলপ আগতে কৈছে যে যি ঠাইত গুলি লাগিছিল সেই গুলি লগা ঠাইডোখৰত এতিয়াও মানে তেনেকুৱা অলপ খজুতিৰ অলপ সমস্যা আছে বুলি কৈছে যে গতিকে মই চৰকাৰৰ ওচৰত অনুৰোধ জনাম যাতে তেখেতক চিকিৎসাৰ বাবে এটা সুব্যৱস্থা কৰি দিয়ে আৰু আৰ্থিকভাৱেও যাতে অলপ তেখেতক সহায় কৰি দিয়ে তাৰে মই চৰকাৰৰ ওচৰত BTR চৰকাৰৰ ওচৰত অনুৰোধ জনালোঁ